खुलुमबाय लोगोफोर जे लाभ लाइफ चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जाहैबाय गहपुर राजक'ट अरुणाचल बर्डार सेराव जों गंसे फिसा बड'लेण्ड फास्ट फुड खुलिदों। दा दिनै अपेनिं जागोन। दा अपेनिंनि थाखाय जोंहा हांख्रायनानै लाबोदों अरुणाचलनिफ्राय। दा बिथाङा दसे उनाव फिथाखौ हास'सिगोन आरो जोंहा बेयाव नुजाफैनो हादों वेस्ट गहपुर आनसलिक एबसुनि एडुकेसन सेक्रेटारि मानगोनां कुमार बसुमतारी। आङो जोंहा कुमार बसुमतारीनि बिबुंथि लाखिनाय माखासे भइस दंमोन। दा आङो माखासे भइसफोरा क्लियार नङिनि थाखाय आङो भइसखौ अफ खालामनानै होनाय जाबाय। दा जोंहा अरुणाचलनि मेडाम आकबेरिया अपेनिंखौ बेखेवबाय। आं बे बड'लेण्ड फास्ट फुडआव मा आइटेम मोनो आं नोंथांमोननि सिगाङाव फारि फारि खिन्थिलांगोन। दा बे बड'लेण्ड फास्ट फुडआव माखासे आइटेमफोरानो जाहैबाय चाइनिसनि आइटेम आरो इटालियान आइटेम सोनाय जादों। बे आइटेमफोरनि मुङानो जाबाय पिज्जा, बार्गार, पास्ता, मम', चाउमिन, आमलेट, ग्रिल चिकेन आरो ड्रिंक्सनि बेलायाव दङ कफि, कोल्ड कफि दं, बाटार टि दं आरो बानाना शेक दङ। नोंथांमोना जुदि माब्लाबाफोर राजक'टआव फैयोब्ला बे बड'लेण्ड फास्ट फुडआव फैनानै जाफैनो हागोन आरो एन्जय खालामनो हागोन। बास गोजोननाय थाबाय। नैबे जाहैबाय मेनु। दा मेनुआव मा आइटेम दङ नायदो। लोगोसे बेयाव प्राइसबो होनाय जादों। बेयाव दङ पिज्जा दं, बार्गार दं, दा सेन्डविच दं, पास्ता दं आरो चाउमिन दं, आमलेट दं आरो बिदिनो अनेक दं आरो। बाखि आरो जा अर्डार खालामो अनलाइन अर्डारबो खालामनो हागोन आरो अनलाइन अर्डारनि थाखाय डिलिभारि चार्ज फ्रि। नैबे बिथांनि मुङा जाबाय हरेन बसुमतारी। बिथांखौ जों चेफआव हांख्रायहरदों। बिथाङा गुवाहाटीनि तिरामाया रेस्टुरेन्टआव ट्रेनिं होना फैनाय। गासिबो खामानियाव पारफेक्टखा आरो गोरोंखा। चाउमिन मम'नि थाखाय बिथाङा चिकेन पिच खालामगासिनो दङ आरो जानोबो जोबोद गोथाव जाखागोन मानोना बिथाङा जोबोद गोरोंखा मानो। आच्छा फार्स्ट टाइम बे चाउमिना दा माबोरै जादों? जानो टेस्टि जादों ना? गोथाव जादों ना? मोजां मोनो ना? मोजां जादों दा? जानाया टेस्टि जादों ना? बरिया दे। गोजोननाय थाबाय दै बयनिसिमबो। पास्ता नङा सेन्डविच। सेन्डविच एसे बेखौ माबाना खिन्थालाय बेल्थायना खिन्थालाय। मा बेल्थायनाय? आच्छा नैबे सेन्डविच। ओमफ्राय सिङाव माबाफोर दं नामा क्रिमफोर? सिङाव दं बाटार दं, ओमफ्राय सस टमेट' सस, आच्छा चिकेन, ओमफ्राय चिकेन आरो आलु
Oh, jangan tuh mbak boleh jaga na? Tes tiga. Mbak tes kalau nih deh. Boria. Bidiब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय